दावबायनो आरो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसाम रायजो नाङैनो मिथिसार जानाय भैरबकुन्द पिकनिक स्पटखौ बेखेवनानै होबाय। नाथाय बेखेवनायजों लोगोसे सामलाय आफादा दावबायारिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिखौ खानानै होदों। नंगौ, समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय आरो भुटान हाजोनिफ्राय स्राय स्राय बोहैबोनाय दैसा, ओरैहाय अरुणाचल भुटान हाजोनि सेराव थानाय थामहिनबा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुन्दखौ दिनै बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवनानै होयो। सामलाय आफादा दावबायारिफोरनि थाखाय खानानै होनाय नेमखान्थिया जादों पिकनिक स्पटआव गोबारै सोदोब गोनां दामजुफोरखौ दामनो मोननाय नङा, पिकनिक स्पटआव जौ फाननो होनाय नङा आरो साफ्रोमबो दावबायारिफोरनो मिथिंगायारि खहा गोनां मुवा बेसादफोरखौ गारनो मोननाय नङा। भैरबकुन्द आसलते पिकनिक स्पट हिसाबै खोब पुराना गोजाम, ओमफ्राय 1967-68 सोनिफ्रायनो बे पिकनिक जानो आरम्भ खालामदोंमोन। बे समाव लामा सामा गैयामोन बेबायदि, तथापि मानसिफ्रा साइकेलजों फैनानैबाबो किसुमाना बास गंसे गंनै लाना फैनानै पिकनिक आरम्भ खालामदों। दा बेयो बाङै बाङै सिजोनाव अन्तत सानसेयाव 1000निख्रुइ बांसिन गारि फैनानै पिकनिक जानाय बेबस्था जाबाय। आं बेहाय गोजोननाय मोन्दों जे दानिफ्राय 20 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बे पिकनिक जाग्रा जायगाखौ मेनेजमेन्टनि थाखाय मोजाङै परिचालना खालामनो थाखाय मोनसे मेनेजमेन्ट कमिटि जोंनि लकेल सेंग्राफोरा बानायना लादों आरो बिथांमोनानो बे थांनाय 20 बोसोराव बे पिकनिक जानो फैनाय मानसिफोरखौ बोरैहाय सुबिदा खालामना होनो हायो, बेखौ बिपदफोर जायोबा गारि गाज्रिफोर जायोबा बिथांमोनखौ थांनो हानाय बेबस्था खालामना होनाय, बेनिफ्राय जाहाथे बेयाव लोङै जायै बुलायलाया नांलाय खमलाय जाया बेनि थाखाय मेनेजमेन्ट खालामनो बे बेबस्थाखिनिखौ खालामबाय थादों। बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो आसा खालामदों फैगौ समफ्रावबो बेबायदि बेबस्थाखौ लाखिगोन। जोंहा पिकनिक जानाय जायगाया जिखिनि सुबिदा थानांगौ बे सुबिदाखौ जों बानायना होजोबनो हायाखै। बेखौ बेयाव दै लोंनायनि बेबस्था नांगौ आरो पाब्लिकफ्रा बाहायनो थाखाय पाब्लिक टयलेटनि बेबस्था नांगौ, बेखिनिखौ जों बानायना होथ'नो हायाखै। जि गंसे गंनै दं बियो खोब बारा मोजां जायाखै आरो तथापि जों बेखौ नाजागोन सरकारनि तरफनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा फैनानै असुबिदा मोना। दिनै खावलायदों बेखौ जि पिकनिक मेनेजमेन्ट कमिटि दं बिथांमोना जाहाथे बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै खामानि मावलाङो, उनावबो जाहाथे जोंनि डिसिप्लिनै जोंनि पिकनिक जानायफ्रा जेबो असुबिदा मोगा मोगि जानाङा, जाहाथे पिकनिक जानानै न'आव सहैनो हायो निरापदै, बेखिनि बेबस्थाखौ जाहाथे नोजोर होयो। दिनै बे बोसोरनि थाखाय पिकनिक बे स्पटखौ दिनै बेखेवनाय जाबाय, घोषणा खालामबाय, दिनैनिफ्राय बेखेवबाय। जों आसा खालामदों गाबोन समफोरनिफ्राय पिकनिक पार्टि ओरैनो गंसे गंनै दाबो फैबाय थाखादों, खिन्थु थेवबो बेखौ बेखेवबाय होननानै मिथिबा गोबाङानो फैनो हागोन। जों आसा खालामदों थांनाय बोसोरफोरनिख्रुइ एबार बारासिन पिकनिक जानो फैगोन। गेजेर ससेना बेखौ कर'ना जानाय समाव पिकनिक जाग्रा सुबुंफोर फैयाखैमोन, जथेस्थ' गेसें जादोंमोन, खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय एसे बांफैदों। जों आसा खालामदों एबार गोबां जागोन आरो सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ 2 गुन बारा पिकनिक जानो फैनाय सुबुं फैगोन आरो बिथांमोना जाहाथे निरापदै मोजाङैनो मोजां परिबेसनि गेजेराव जानो हायो बेखौ जों आसा खालामदों। जा पिकनिक मेनेजमेन्ट कमिटिया बेयाव जाहाथे साब सिखुन लाखिनाय बेबस्था खालामो, खारन गोबाङानो पिकनिक जानानै जायगाखौ लेथ्रा खालामना गालाङो, प्लास्टिक कागज बायदिसिना गारना गालाङो, बेखिनिखौ जाहाथे साफा खालामो आरो नेक्स्ट दिना जायफोर पिकनिक जानो फैगोन बिथांमोना जाहाथे बे गाज्रिफोरखौ नुफैया, गाज्रि जायगायावनो पिकनिक जानो गोनां जाया, बेखिनिखौ नोजोर होनाय खामानि मावगोन बेखौनो खावलायबाय। सिमानि खेथ्रआव एसे गोनो गोथो सोमजिदों। खाथियाव अरुणाचल रायजो दं, बिथांमोना गेट बानायबाय, लोगोसे माखासे सुबिदाफोर नांगौ पिकनिक स्पटआव, बेखौ सरकार भाबै माबायदि? अरुणाचल आसलते दै बारनायनिफ्राय बिथांमोना अरुणाचल जायो होननानै क्लेम खालामो, खिन्थु जोंहा सिमानि खोलाबो पिकनिक जाग्रा जायगा दं आरो सिगाङाव रेस्ट्रिकसन गैयाबासो थांनानै पिकनिक जाहैदोंमोन, खिन्थु दा अरुणाचला गावसिनि सिमा मोननायलाय चेक पस्ट होबाय। दा जों सरकारजों सावरायगोन जाहाथे बिथांमोना पिकनिक जानो थांनाय मानसिफोरखौ जेबो हेरेसमेन्ट होआ आरो लोगोसे सोरबा पिकनिक जागोन बेखौ बिथांमोना जास्ट फैसा खामायनायनिल' माबा सानालासेनो पिकनिक जाग्राफोरनि जिखिनि सुबिदा नांगौ बेखिनि सुबिदाखौ जाहाथे होयो आरो खैफोदाव गोलैयोबा बिथांमोना जाहाथे हेफाजाब होयो, निरापदै बिथांमोना जाहाथे गावनि न'आव थांनो हानायनि बेबस्था खालामना होयो, बेखौ जों खावलायगोन। जों अरुणाचल सरकारजों सावरायगोन। सेथियावनो बयखौबो खुलुमनाय थाग्रोबाय आरो लोगोसे जोंनिनो निउस चेनेलनि साफ्रोमबो सुबुंफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फैबाय थानाय ख्रिस्टमास आरो निउ इयारनि हामग्लायनायखौ आंनिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय।
दिनैनिफ्राय जोङो भैरबकुन्द पिकनिक स्पटखौ बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाया माने जोङो बयखौबो आं हांख्रायदों बयबो जेन जोंनि पिकनिक स्पटआव फैयो आरो इन्जयमेन्टखौ लायो आरो लोगोसे मा होनो भैरबकुन्दनि माखासे इनभाइरनमेन्ट बा माखासे सिनारिखौ नोंथांमोना इन्जय खालामना थाङो बेखौ आं खावलायनाय थाबाय नोंथांमोना दिनैनिफ्राय फैनो हासिगोन आरो जोङो बेयाव मा होनो भैरबकुन्द इक' टुरिजम एन्ड कनजारभेसन ससाइटिया बेखौ जों मेनेज खालामदों आरो लोगोसे जोङो आरो फैबाय थानाय बोसोरफोरावबो जों बेखौनो मेनेज खालामबाय थागोन आरो लोगोसे मा होनो जोङो बेबायदियैनो मा होनो पिकनिक जानो फैनायफोरखौ जोङो मोजाङै मोजां बिथांमोननो जायगाफोरखौ जों खालामनो हागोन पिकनिक जानो फैग्रा बिथांमोननि थाखाय माबाफोर नेमखान्थिफोर नेमखान्थि हिसाबै जोङो बेखौनो बुंनो सानबाय देग्लाय जिहेतु नयस पलिउसन बांसिन जायो आगोलफोर बोसोरफोरावबो बेबायदिनो जादों आरो खाथि खालानि गामिनिफोरा न'खरफोरा गोबां खस्थ' मोनो उन्दुनो हाया मालाबा बेरायफुंजानो बाराद्राय दामनाय ओंखायनो जों बेखौ जों देग्लाय माने बन्द' खालामनो नागिरदों माखासे बक्सफोरखौ जि बक्सफोरा मा होनो गोजानाव थाङो जेरै डिजे बक्स बे डिजे बक्सखौ जोङो टटेलि बन्द' खालामनाय जागोन मानो होनबा सानै साथाम बा साब्रैजोंनो मोनसे गारि लाना फैयो बक्सखौ फुरा बक्स फुल लाना फैयो ओमफ्राय लाबोनानै बेयाव दामखावबाय थासिगोन दामखावनाय मा जायो गुबुननि दामनायखौबो खोनाला गावगायनि दामनायखौबो खोनाला मा गित दामदों मा दामाखै खोनाला ओंखायनो आं खावलायदों एबारनिफ्राय जोङो माने बे डिजे बक्सखौबा बन्द' खालामनाय जागोन फिसा बक्सखौ जों नोंथांमोना दामनो हागोन खिन्थु डिजे बक्स बा गिदिर बक्सखौ जोङो दामनायखौ जों बन्द' खालामनाय जागोन आरो लोगोसे बेखौ जोङो अलरेडि जों कमिटिबो फर्म खालामनाय जाबाय जे बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जों मोनसे नट थागोन जुदि लाबोबायोब्लाबो बे न'आव जोङो बे डिजे बक्सखौ जोङो बिसोरनि मुंखौ लिरनानै जोङो एन्ट्रि खालामनानै बेयाव दोननाय जागोन थांफिनबासो हरनाय जागोन आरो लोगोसे सोरबाबा सिखावहैनो सिरिहै लांखोमानाय जुदि गोसा दामखोमादोंमोन बेखौबो बैनिफ्रायनो लाबोनानै दोननाय जागोन मानो होनबा जोङो गुबुन पार्टिखौ जों दा डिस्टार्ब होथों जिहेतु पिकनिक जानो हायदों रंजानो फैदोंब्ला बयबो रंजानो हाथों बेखौ जोङो बे बेबस्थाखौ लादों आरो लोगोसे मा होनो इक' फ्रेन्डलि जानांगोन जानाय लोंनायाव जेनेबा इक' फ्रेन्डलि जानांगोन प्लास्टिकफोरखौ बारा बाहायनो मोननाय नङा जिहेतु प्लास्टिक जायोब्ला बेयाव मा होनो भैरबकुन्दआव जिहेतु जा बे ओरैबायदि मोजां नेचारखा खिन्थु बेयाव जुदि नोंथांमोना डास्टबिन होननानै जुदि प्लास्टिकफोरखौ गारना गालांजोबोब्ला बे निस्सय जोंनिनो खहा जागोन भैरबकुन्दनिल' खहा जागोन बे नङा नाथाय आफाङाव थानाय गासैबो सुबुंफोरनि थाखायबो खहा जागोन बियो ओंखायनो आं खावलायदों इक' फ्रेन्डलि बुस्थु लाबोनांगोन जेरै जानायाव ओंखाम जानायाव जिथु थुरसि बेखौबो जोङो मा होनो गारना दोनब्लाबो बेयो अट'मेटिकलि हाजों मिलायनो हानाय गिलास थुरसि खुरैफोरा बेफोरखौ नोंथांमोना बाहायनांगोन आरो जुदि नोंथांमोननियाव गैयाब्ला जों बेखौबो जों बेबस्था लानाय जागोन गोदोथ' जों थालिर दुनाखं जायोमोन थिग बेबायदिनो जों थालिर दुनाखंफोरबो जोङो बेबस्था खालामगोन आरो गय दुनाखंनि दानिया मा होनो थुरसि मोनो बेफोरखौ बायनाया लस गैया दा नै बेफोरबायदि इउज खालामोब्ला मोजां आं बेखौ खावलायनो थादों आरो जों देग्लाय माने बेफोरखौबो जों मेनटेन खालामनो नाजादों आरो लोगोसे लोंनायनि फारसेबो जों बुंनो सानबाय जौ लोङो भैरबकुन्दआव फैबाथाय मा होनो जौनि बाहानानै सानो मानसिफोरा नाथाय भैरबकुन्द पिकनिक स्पटआव जोङो जौखौ फानहोआ नाथाय मा होनो खाथियाव अरुणाचल दङ भुटान दङ बेयाव थांनानै लोंहैयो आरो बेनिफ्रायनो माखासे बुस्थुफोरखौ लाबोयो जौ लोंग्राफोरखौ लाबोनानै बेयाव लोंफैनाय जायो मालाबा ओंखायनो दा देग्लाय जोङो बेबायदि खालामनो सानदों माने जौखौबो जेन लोंब्लाबो बथलफोरखौ दा बुख्रुबथों आरो बथलखौ बुख्रुबोब्ला जों बेयाव माखासे नेमखान्थिफोर दङ जोङो बेनि बायदि जोङो एक्सनखौ लानाय जागोन बेबस्थाखौ लानाय जागोन जुदि जोंनि पेट्रलिं ग्रुपआ बे बथल बुख्रुबनायखौ नुयोब्ला निस्सय बै बेक्तिया हयथ' फाइनबो होनो गोनांबो जानो हागौ ओंखायनो माने खावलायनाय थाखाबाय सोरबाफोर बथलफोर बुख्रुबोब्लाबो जेन दा बुख्रुबथों आरो बेखौ साइडआवनो जमायै दोनथों आरो लोगोसे जों बे बथल दोनग्रा जों बेबस्था जों खालामनो हानाय जागोन आरो डास्टबिनफोर जों बेबस्था खालामनो हानाय जागोन ओंखायनो आं खावलायदों बयबो जेन नेचारखौ अनो मानो होनबा नेचारखौ जोङो सेभ खालामाब्ला बे बुहुमा जोंनो फोजोबना लानाय जागोन ओंखायनो आं खावलायनाय थाबाय बयबो जेन नेचारखौ रेसपेक्ट होयो आरो नेचारखौ रेसपेक्ट होबासो नेचाराबो जोंनो होफिनगोन आं बेखौनो बुंनाय थाबाय आरो एसेनोसै नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाय बायदों ओमफ्राय हामाखै
दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन